बेंतल फरायसालिमायाव 22थि बोसोरसालिया रंजाथाइ हाबाफारिजों लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय हान्जा सुरदों। चिरां जिल्ला बेंतल हालामनि सिङाव थानाय बेंतल फरायसालिमायाव 22थि बोसोरसालिया रंजाथाइ हाबाफारिजों लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय हान्जा सुरदों। बे हाबाफारिखौ खुंनायनि थांखिया जादों हारिमुखौ फोजौलांनाय, फोथांना लाखिनाय, सोलोंथाइ आयदायाव जौगाहोनाय, राजखान्थि आयदायाव राजखान्थिखौ जौगाहोनाय, बेफोरबायदि गुबुन गुबुन आयदानि हारिमु आफादखौ नुनो मोन्दों। बेंतल फरायसालिमानि गोरायुं डक्टर रनजित कुमार नार्जारिया फोरमायदों दि सोलोंथाइजों लोगोसे हारिमु दिन्थिफुंनायाव अरायसम नोजोर होगोन। आसलथे जोङो बे बोसोरनै समा जों गोब्राब सम थांबाय जोंनि थाखाय, जेराव स्कुल कलेज जेबो जों खालायनो हायाखिसै, मोजाङै जों रंजानो हायाखिसै जोंनि गथ'फ्रा। स' दिनै बे कभिडनिफ्राय जोङो एसेब्लाबो जों फ्रि जानो हानायखाय जों दिनै जोबोद बेबादि मोनसे प्रग्रामफोरखौ खालायनो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों। स' दिनै जे जोंनि जे 22nd जे कलेज उइक प्रग्रामनि बे जोबथा सान, दिनै बे जोबथा सानाव बे कालसारेल रेलिखौ जोङो प्रग्रामखौ जों खालायनाय जादों। बेजोंनो जे जोंनि समाजाव थानाय माखासे गाज्रि हुदा आखुफोर दङ, बेफोरखौ जेन माबोरै जों फोजोबनो हायो, एसेब्लाबो बे माखासे गाज्रि हुदा जेरै जौ लोंनाय, ड्राग्स जानाय, बेफोर गासैबो गाज्रि हुदाफ्रा जेन जोंनि ससाइटिनि थाखाय खहा खालायो, बेफोरखौ जों एसेब्लाबो बे रेलिनि गेजेरजों जोङो मेसेज होनो थाखाय जों सानदों आरोखि। नोंथांमोननि जोंनि रिलि बियो कलेजनि आवटाव नोंथांमोना देखायनो नागिरदों, बेनि उद्देश्य? आसलथे जोङो बे रेलिखौ खालायनायनि गेजेरजों जोंनि समाजाव थानाय साफ्रोमबो मानसिफोरनो मोनसे सांग्रांथि लाबोनो सानदों। खारन जोंनि समाजाव थानाय गोबां मानसिफ्रा दाबो बेबादि सांग्रां नङा जे जेरै जौ लोंनाय, ड्राग्स जानाय आरो बेबायदिनो गाज्रि आखल आखुफोरा जे जोंनि समाजाव खहा खालायो, बेफोरखौ बिसोरो मोजां बेबायदिनो गोथौयै साननो हायाखै। दा बेनिखायनो जोङो बाहेरायाव गिदिंनायनि गेजेरजों बे जोंनि माखासे गाज्रि बे हुदाफोरनिफ्राय जे जों जानगारना थानांगौ, नैबेखौ जोङो एसे मानसिफोरनिसिम मोनसे बे बाथ्राखौ जों खोन्थानो थाखाय जों बे रेलिखौ खालायनाय जादों बाहेरायाव। दा जों डिपार्टमेन्ट वाइस जों बेखौ खालायनाय जादों। दा बेवहाय जोङो डिपार्टमेन्ट वाइस जोङो कम्पिटिसनखौ जों खालायदों आरो गासैबो जिनिसाव जों कम्पिटिसन नङाब्ला बेयो मोजां जाया। दा बेनिखायनो सेथियावनो जाहैबाय जे जाहाथे जोंनि बे कालसारेल रेलि प्रग्रामा जेन मोजाङै जेन जाफुंजायो, बेनिखायनो जों मोनसे कम्पिटिसनखौ बादायलायनायखौ जों लादों। ओमफ्राय बिनि गेजेर अनगायैबो जोंनि जे डिपार्टमेन्टआव थानाय जोंनि जे फोरोंगिरिफोर, जोंनि जे प्रफेसारफोर आरो स्टुडेन्टफोर, बिसोर बयबो जेन खुब सांग्राङै जेन गोसो होनानै बे प्रग्रामखौ जेन जाफुंहोयो, बेनि थाखायनो बे कम्पिटिसनखौ लानाय जादों। थाखाय बा बादायलायनाया।